लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे सर्ट आपडेट भिडिअहाय आरोबाव फिन खेब बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र बा ससे क्लिप्सखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर आं दिनैहाय मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि माखासे आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै लेहेर फिल्म प्रोडक्शन बेनारनि आन्डारावहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम सर्ट आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय अराय जुगे जुगे दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर दानिफ्रायनो एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे अराय जुगे जुगे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअहायनो फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'निनो मुंदांखा एक्टर आरो एक्ट्रेस बिथांमोन हेलेना दैमारिजोंनो लोगोसे आरो नेरसोन बसुमतारी बिथांखौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे अराय जुगे जुगे मिउजिक भिडिअनि डिरेक्सनखौनो खालामदों बिथां राजेश आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे अराय जुगे जुगे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो हासिगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदानै नायदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना ला दे लोगोफोर।